Halo logofer, दुन्दिया गायसै नै एकदम हिरो हो दुन्दिया हिरोखौ नायनि बांगाल दुन्दिया फै गायगोन नोंलाय बेखौ गारलाबायनोसै अ बैनिफ्राय गायबोब्रा गोलोमजोब्बाय सोर लाजाला ओमफ्राय हायाबो गुवार नङा नालाय ओंखायनो बोरियावनो बेरा सेरावनो गायना जानांगौ आरोना मुलाबो फोखांबावबाय मुलाया रज'जोबबावबायसो आरो बे हाग्राखौ गारजोबला नोङो बिसोरखौ गारगोन हाग्राबो साफा खालामलायबावोसो आंना हौवाया बिदि गारो दा बे फोजोबसै नों बाहायनो एफा बुरजाखौ हो थुब्रा हासार गारला नङाबाथाय हासार गोजा जाया हो सारखांबाय र' मुलाखौ नायनि नै मुलाया रज'जोब्बाय आरो बे मुलाया आं गैयियाव फोना दोनखोमादों बेखौ बिदि खालामबावनांगौ हो डेन्जारलै मानसिया गेन्द्राद्राबाबो बै दालायखौ दानखाजोबदो फिरखौ नै नैबे दालायखौ गोजौनि नै आंना नारेंआ बेबो मोनसे आरो बैयाव दंबावो मेरला लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोखा आङो बेखौनो एसे भिडिअ लासाबलाबायबाय आंनि बोराइ मावनायखौनो माने आं भिडिअ हगारियाबो जा गोबाव जाबायमोन नालाय आं बिराद बेस्थ' दंमोन ओंखायनो आं भिडिअखौबो हगारनो हायाखै बेखौनो एसेबाबो भिडिअ लानानै हगारसै आं साननानै बेखौनो खेबबाय आरोना आं लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरो चेनेलाव जायफोर गोदानै फैनानै नायफैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय लोगोफोर